गुबुनफ्रा नासयदोंबाबो नाख्रेबदोंबाबो हाजार हाजार बोसोर दिनै बिदिनो गावनि राव हारिमुखौ लानानै सोलिगासिनो दं। जोंनि आसार खान्थियाव हिन्जाव आरो हौवानि जेबो बाथ्रा गैया। जोङो जोंनि दिनै गासैबो दैदेनगिरिफ्रा बुंलांबाय जे बड'लेण्डआव गोजोना फैबाय। 13 तारिखखौबो बिसारिसु। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार लोगोसे प्रमद बर सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। दिनै जोंनि बर' समाजाव हौवा आरो हिन्जावनि जेबो फाराग गैया बे बाथ्राखौ जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बुंदों। लोगोसे जोंनि बर' समाजाव दिनै मा जागासिनो इलेक्सननि गेजेरजों दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो सान्थि गैया होननानै दिनै मानाव गेदेर प्रमद बर सारनि बिबुंथिनिफ्राय लोगोसे बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथिनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोनानो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथि लोगोसे प्रमद बर सारनि बिबुंथि। जोङो जोंनि दिनै गासैबो दैदेनगिरिफ्रा बुंलांबाय जे बड'लेण्डआव गोजोना फैबाय। 13 तारिखखौबो বিচাৰিছো। আমি 100% আমার লক্ষ্য সফল হয়েছো। ইয়ার মূল কারণটা হয়েছে আমার প্রথম লক্ষ্য হয়েছে শান্তি প্রতিষ্ঠা করা, রাইজক নিরাপত্তা দিয়া আর আমি তাতে সফল হবলৈ পাৰিছো। আমি সফল হবলৈ পাৰিছো। जोबनायाव श्रीकृष्णआ घटत कसजों हाबा होदों। बेथ' फिफाखौ बुथारबाय। बेनि उनाव माथो खालामबावनो बिराद गुनि गियानि मौरबिया बर' हिन्जाव, जुदि असुरफ्रा बर'ब्ला बर' हिन्जावमोन। बे मौरबिया घटोत्कचजों हाबा जानायनि उनाव मौरबि आरो घटोत्कच बिसोरनि फिसा हिसाबै बारबारिका जोनोम जायो। महाभारतनि बारबारिका जाहैबाय बयनिख्रुइबो बिर गंथाम थिर बियो बोर मोनदोंमोन आरो बे गंथाम थिरा गोमाया। जेरावखि गावहरा जेखौ फोनांनांगौ बेयाव नांनानै बेयाव फैनानै थाफैफिनो गावनो थिरा गोमाया आरो मा बे गंथाम थिर बेजों बियो बिराद बिख्यात। बेजों समान बिर रावबो गैया। बे बोरला गावनायजोंनो बे धंस खालामनो हायो। दा बेयाव जेसेबां हाजार मानसि जिरायदों जुदि बियो बुङो थां बिसोरखौ गासिबो फोजोंस्रांनानै फै, होमबा बे थिरा बेखौ सुग्लिलाय सुग्लिजोबनानै आरो फैनानै थाफिनो। बुजिबाय? सोर? मौरबिनि फिसाला घटोत्कच आरो मौरबिनि फिसाला बारबारिक। नाथाय मौरबिया फिसाला बारबारिक एथ' बिरखौ मा बोसोन होआ? बियो बोसोन होदों आफा बारबारिक नों एथ' गोहोगोरा, नों एथ' बिर, नोंनि बे गोहोआ सक्तिया मालाबाबो गाज्रि खामानियाव बाहायजानाय जानो नाङा। नोंनि गोहोखौ माब्लाबाबो नोङो सोरखौबा दुखु होनाय, सोरखौबा अयथासार खालामनाय बेवहाय दा बाहाय। नोंनि गोहोआ जेब्लायबो राहा गैयै मानसि बिसोरनि मदद खालामनो थाखायसो नों बिसोरजों थानानै जुजिनांगौ। नों रावबो गोहोगोरा मानसिजों लोगो जानो नाङा। गोहोगोरा मानसिजों सासे गोहोगोरायालाय मा दरखार दं? गतिके नोंनि गोहोआ दरखार दं। जाय गोहो गैया दुर्बल बेजों थानानै नोङो बेखौ बासायनांगौ, जुजिनांगौ। बुजिबाय? बर' बिमाया मा बोसोन होदों? नोंसोरबो दा एसे बोरैबा पातला जालांबाय जोंना। जेनेबा फाग्ला नों बायदि बिर थानायाव निरामिस जाबाय थानांगौ नामा? मैखुन गावनानै लायहोनांगौमोन नङा? नों बायदि थानायाव बिदि जायो नामा? अबेबा रायजोखौ दखलखा। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव लेङाइ गाहाय नेहाथारि जानानै जोंनि सोमावसारनायखौ हनै बिथाङा दैदेनदोंमोन। बिथांमोना जोंथ' बावबाय बर' नालाय जारिमिनखौ जों थाब बावो, जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो थाब बावो। जों रावबो लिरा, जों दा गासिबो बावजोब्बाय माला सोर आफादगिरि जायामोन, सोर नेहाथारि जायामोन। हयथ' बेवहायबो गोबां मानसि दं। आब' प्रमोदनि उनाव सोर जाबोखो दा बुंबाबो खोन्थानो हानाय नङा। सप्तासे नांगोन बेखौ खोन्थाहरनो माला सोर जायामोन। दा जोङो गोदोनि इतिहासखौबो मोनथिया। दा आं बे बाथ्राखौ मानो बुंदों? आइजोफोरनि बिहोमा, बर' बिमाफोरनि बिहोमा, बर' आइजोफोरनि बिहोमा बे दिनैनिल' बाथ्रा नङा। महाभारतनि सम बिनि आगोलनिफ्रायनो बर'फ्रा बेयाव दंबोबाय थायो। आरो जोंनि धोरोम बर'नि बाथौ धोरोम आइजोफ्रादि हौवाफोरजों समान
बिनि फोरमाना बाथौ धोरोमाव दं जिथु बाथौ दुमनायाव 18 जरा खुन्थिसिं बोराइजों मोनसिंसिं बुरि दंफायो मोनसिंसिं बुरिया मा दं मा गैया किन्तु जोङो मोनसिंसिं बोराइखौ जेराव फज'दों मोनसिंसिं बुरिखौबो बेजों समान फज'फादों गासैयावबो जोंहा गुरुफोरजों गुरुनि आइजोफ्राबो समान मान मोनफादों आरो बेनो फोरमान जे बर' हारियाव हिन्जाव आरो हौवानि गेजेराव जेबो बेबायदि गोजौ गाहायनि फाराग गैया जोंनि आसार खान्थियाव हिन्जाव आरो हौवानि जेबो बाथ्रा गैया जोंनि समाजाव समान मर्यादा दं दा ओंखायनो जोङो दासिमबो जोंनि हारिया बेबायदि खोब गासिबो बिथिङावनो मोजाङै मोजां सामलायनानै जों सोलिबोबाय थानो हादों बे हारिया बायदिसिना घात प्रतिघात जादोंब्लाबो गुबुनफ्रा नासयदोंबाबो नाख्रेबदोंबाबो हाजार हाजार बोसोर दिनै बिदिनो गावनि राव हारिमुखौ लानानै सोलिगासिनो दं बर'नि हारिमुवा माला जोनोम मोना बर'नि दानाय लुनाय आगर आखाया मालानिफ्राय जाया जों रावबो मोनथिया दिनै जे महाभारतनि तेजपुरनि बायखोन्दा नोगोरखौ जुदि जों नायो बेवहाय बर'फ्रा आगराव एरनाय बेनि डिजाइनफोरखौ नों नुगोन कामाख्यायाव मोनसे डिजाइन दंमोन खुन्था बायनाय बेखौ दा आं आसाम एसेम्ब्लियाव खालामनानै दोनदों जि आगर आर'नाइनि आगर हाजो आगर बेखौ दा आंहा आसाम आयेन आफादावनो अन्थाइयाव बानायफिननानै दा दोननाय जादों दा मालाबा आसाम एसेम्ब्लियाव थाङोब्ला मेन दरखंथिं थाङोब्ला बेखौ नुगोन आरो डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन आरो कामाख्यायाव थानाय कामाख्यानि बिल्डिंनि जिथु आगर गतिके बे आगर आखाइखौ बर'फ्रा दासिमबो हमथानानै दोनबोबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो दं बे दिनैनि नङा महाभारतनि समनिफ्रायनो दङ जोंनि राव बेबो सानख'नो हायै समनिफ्राय जोंनि धोरोम जोंनि दहाय दामनाय देनाय बे दिनैनि नङा सानख'नो हायै समनिफ्रायनो बियो फैनाय दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गवालपारा दैखं खोलानि मानसिफ्रा जोंनि जिथु आसार खान्थि आरो बेजों जिथु जोंनि मोसानायनि जि हारिमु जोंनि धोरोमनि जि हारिमु बेखौ दिनै बेवहाय मोसानानै दिन्थिदों आरो बेवहाय जोंनि गोदो गोदायनि आगर आखाइ जोंनि दख'ना जेरै एरनाय बेखौ सिगाङाव जोंहा गाननानै